दखानावहाय साहा लोंबाय लोंनाय फिसा ओंखारलांबाय हनै ओमफ्राय आं दायो माने लोंगासिनो दं आरो दसे सम भिडिअखौ नायनानै गाव मोनजोबदों very tasty गाव फुलुनिया ओरैनो दसे साहा दखानावहाय दसे एसे गोजोननायनि थाखायहाय माने साहा लोंहोनाय जाहैबाय नायदोनै मा बानायदों मा बानायाखै गोथाव जिनिसफोर बानायदों बेलाय नै मा मोनजायोथाय दा मोनजायाखै सोंनायसै मा मोनजायो आब' ओमफ्रायो मा मोनजायो चिकेन पक'रा चावमिन थुक्पा मम' बायदि बायदा डाबल साहा बेफोरबायदि आरो ना ओंखामा मोनजायो नामा नै माने नै ओरैबायदि माने साफा आरो गासैबो माने सुबिदा दंजोबो आरो बिसोरनोसै नोंथाङा मेनुफोरखौ उल्थासो नुयोलै नै बाबुमोनाबो जागासिनो दं ओमफ्राय नै मा जादों बाबुमोन चावमिन ओमफ्राय लाब थिगसै नै फिसाजोना गथ'फोर ओमफ्राय नै बावलायनो फंबाय नायदो नै ओरैबायदि माने इनकाम खालामनो हाखायो आरोखि बाइया नै ओरैबायदि सानफा खायो ओंखामा जाना फैखाबाय फुङावनो ओमफ्राय सान हाबजासे मावो आरो बिथाङा जेराव माने माबा मोनसे सुनांगौ दङब्ला बिथांनो नैबे थुक्राझार दखान नेहुलि माबा दखानावहाय लाबोला जाबाय आरो नै मावगासिनो दं लंपेन्ट सुयो गस्ला सुयो इउनिफर्म बायदिसिना बानायो ओमफ्राय माबा माबि रेडिमेडफोर एसे बानायनाय जायो आरो नै मा गाबोन लबर लाबाय नै नानिया माने गाबोनहाय COID नि प्रग्राम दं नालाय ओंखायनो माने बे प्रग्रामाव थांनो थाखाय माने माबा लानाय जाहैबाय लबर क्लिप बायदिसिना आरोखि बेबायदि दायो माने देलायग्रा दखानावहाय हाबबाय बेलाय देलायग्रा सनाखौ नायो बड़ा नहीं है इससे बड़ा केरल लगे जो है ग्लो एंड लगी है ना यही है यही है हम लाओ ना रे लाजी से गिरजो ने जो है तो मार्केट में ये जाहैबाय माने बेंटल मार्केट आरो दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेयो जाहैबाय बेंटल मार्केट दिनैहाय बिस्थिबार बाराय नालाय बाजार जादों आरो नै नायदो मा फानदों मा फानाखै बेलाय नानिनो माने प्रग्रामावहाय लानो थाखायहाय फैसा माबा माबि बायनो थाखाय माने फिसा बेग लानो नागिरदों आरो ओरैबायदि बायलादों फुजा दुर्गा फुजाबो जानोसै नालाय बेनिखायनो माने फुजानिबो गानग्रा गहेनाफोर जि जोम गस्ला बेफोरबायदि बायबाय आरो मा बायदों मानिमोन
बेगफ्रा हिरमिर नै এখানে বেগ দোকান কি কি বেগ লাগে এখানে মানে পাওয়া যায় আর কি না কিমানের বেগ আছে তো জিজ্ঞাস করলে পাবো আর কি এই যে বেগ মানে বেগা किसिम बेग दङ नै मा बेग दङ बुंस'नो हायै लास'नो हायै बेग दङ ओरैबायदि स्कुल बेगफोरबो दङ नै बेंटल बाजाराव दिनैहाय बेफोरबायदि बेगफोर फानफैदों आरो দানা আছে গৰুৰ গাহৰিৰ দানা আছে আছে অলপ পিছত নিয়ে যাম नै बेगफ्रा रेडि दामाखा